कोरोना भाइरास जाय भाइरासआ दासिम एसियानि गुबुन गुबुन हादोराव बे गाग्लोबनानै 800निबो बारा सुबुंनि जिउखौ बे फोजोबबाय। तो बे कोरोना भाइरासनि सायावनो जोङो आबुङै सावरायनो थाखाय जोंनि स्टुडियोआव जोङो सासे आलासिखौ लेंनानै लाबोदों आरो बिथाङानो जाहैबाय डक्टर मृणाल बर' MBBS। बिथांनि न'आ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा नोगोरनि समायनाफुरियाव। बिथाङा दासान्दि डक्टर रबि बर' सिविल हस्पिटल मसलपुराव बिथाङा मेडिकल एंड हेल्थ अफिसार हिसाबै खामानि मावगासिनो दङ। अब्ला जोङो बे कोरोना भाइरासनि सोमोन्दै जोङो बिथां डक्टर मृणाल बर'निफ्राय जों मोनथिना लानोसै। अब्ला फैदो जोङो जोंनि दिनैनि टक श'खौ जों जागायजेनसै। तो गिबियावनो जोंनि बड'लेण्ड खौराङाव बिथां डक्टर मृणाल बर'खौ जोङो बरायग्रोनानै लाबाय। खुलुमबाय। गिबियावनो आंखौ बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'सिम लिंहरना लाबोनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसेनो बड'लेण्ड खौरांनि नायगिरि बिथांमोननिसिमबो आं हामलायनाय अननायखौ जासिहरनाय थाबाय। अब्ला जोङो गिबियावनो नोंथांनिफ्राय जों मिथिना लानो नागिरगोन आसलते कोरोना भाइरासआ मा? कोरोना भाइरास जेखौ जोङो बर'आव बुङोब्ला बिजानु होनना बुंनांगोन। बे कोरोना भाइरासआ एक्चुअली दिनैनि भाइरास नङा। जों गोबांनो निउसाव मोन्दों चाइनानिफ्राय बेमार जादों, निउम'निया जादों, बे नंगौ। नाथाय बे कोरोना भाइरासआ आथिखालाव दाखालिल'सो दिहुनजानाय भाइरास नङा। बे भाइरासआ गोदोनिफ्रायनो दोङो। बे भाइरासआ जुग जुगनिफ्रायनो दोङो। जेब्लानिफ्राय बे बुहुमा सोरजिजादों बे समनिफ्रायनो बे भाइरासआ दोङो। नाथाय समनि फाखोनाव बे भाइरासआ गोबां आलादा रोखोम लानानै नुजाबोना फैयो, जायखौ जों दिनै रिसेन्ट चाइना हादोरमायाव नुनो मोन्दों। आरो बे कोरोना भाइरासआ एक्चुअली बुंनो थाङोब्ला बे मोनसे बिजानुआ भाइरास होननाय लोगो लोगो जों बयबो मिथिगौ बिजानु। नाथाय बे बिजानुआ मा रोखोमनि बिजानु बेखौ जों मिथिना लानाया जोबोर गोनांथि होनना सानो। आरो बे गोनांथिखौ आं दिनै फोरमायनो नाजादों नोंथां बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननिसिम। बे भाइरासआ जाबाय, जों बेखौ बुंनो थाङोब्ला बिगियान फरायनाय मानसिया बेखौ बुजि मोनो। बेयो मोनसे जाबाय RNA भाइरास। मानसिनि देहायाव जेरैबायसा DNA थायोना, बेबायदि RNA होननाय मोनसे निउक्लियार जेनेटिक मेटेरियेल बे बुस्थुआ बे RNA भाइरासाव थायो। दा नोंथाङा कोरोना भाइरासआ मा बेनि बागै बुंबाय। दा जों नोंथांनिफ्राय मोनथिनो नागिरगोन आसलते कोरोना भाइरासआ दानि भाइरास ना जे बेयो गोदोबो दङमोन? कोरोना भाइरासआ एक्चुअली गोदोबो दङमोन, किन्तु बे कोरोना भाइरासखौ जों बिगियाननि मते, मेडिकेल साइन्सनि मते जे बेखौ जों इंराजियाव बुङो बेखौ जुन'टिक डिजिज। माने जुन'टिक डिजिज माने जाबाय बे भाइरासआ जिउ जुनार जंगलाव फरेस्टआव थानाय बा नेचारेल भाबे जंगलाव थानाय जिउ जुनारनियाव थायो। लोगोसे जोंनि बे डमेस्टिक जिउ जुनार न'आव फिसिजानाय बिसोरनि गेजेरावबो थायो होननानै प्रमान मोननाय जादों। बेखायनो बेखौ जुन'टिक डिजिज होनना बुङो। आरो बेखौ दिनैनिफ्राय जुगनिफ्राय दोङो। आरो बे भाइरासखौ एक्चुअली दिनै नङा, दिनैनिफ्राय 50-60 बोसोरसो सिगांनो 1960 मायथाइयाव बे भाइरासखौ जोङो दिहुनजेननो हादोंमोन। गासै मुलुगाव जे बेबायदि कोरोना भाइरास दङ होननानै बेखौ दिहुननाय जादोंमोन। आरो बेखौ दिहुननाय जादोंमोन जोंनि मानसिनिफ्राय गिबियावनो दिहुननाय जायाखैमोन। बुंनो थाङोब्ला बेखौ दाउ आरो खायसे जिउ जुनारनिफ्राय, बेमारि जिउ जुनारनिफ्राय बे भाइरासखौ जों आइसोलेट खालामनानै दिहुननाय जादोंमोन। आरो बे भाइरासखौ दिहुननायनि उनावनो बिनि मुंखौ दोननाय जादोंमोन कोरोना भाइरास होननानै। तो बे बेलायाव जोङो बिथां डक्टर मृणाल बर'निफ्राय जोङो मोनथिना लानो नागिरगोन आसलते कोरोना भाइरासआ मा रोखोमनि? गोजोन्थों सोंनायनि थाखाय। बे कोरोना भाइरासआ जुदिअ मानसिखौ इनफेक्सन खालामोब्लाबो बे जिउ जुनारखौबो इनफेक्सन खालामनो हायो। जेरैबायसा अमा, बादालि बा जोंनि उट, दाउ, हाग्रानि दाउ बा लैथोनि गोबां जिउ जुनारफोरखौबो बे कोरोना भाइरासआ इनफेक्सन खालामनो हायो। गतिके बेनि सायाव सोनारनानैनो बिगियाना कोरोना भाइरासखौ मोननै रोखोमनि भागो खालामदों। बेखौनो बुंना जोङो हिउमेन कोरोना भाइरास, आथिखालाव जि जोंनि गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव सोलिदों, इनफेक्सन जाबाय थादों। आरो लोगोसे बै जिब जुनारनि जिखौ जों एनिमेल कोरोना भाइरास होननानै मिथिनाय जायो। बे एनिमेल कोरोना भाइरासनिफ्रायनो जोंनि सुबुंनियाव इनफेक्सना जाफैयो, ट्रेन्समिसन जायो, सन्देर फैयो।
आरो बेखायनो जोंनि कर'ना भाइरासखौ मोननै होननानै जोङो सानना लायो बेनो जाबाय बे मोननै जितु कर'ना भाइरास बे हिउमेन कर'ना भाइरास आरो मोनसेया जाबाय एनिमेल कर'ना भाइरास बे मोननैबो एकदम डेन्जारास नामा बे गिनो गोनां नामा बे एनिमेलनि खोथाखौ दा बुङोब्ला एनिमेलनि खोथाखौ बुङोब्ला जितु इनफेक्शन जायो बिसोरनि गेजेरावनो बे बुस्थुआ गावजों गाव ट्रेन्समिसन जालायनानै थायो हयथ' बिनि गेजेरावनो गोबां जिब जुनारा थैयो खिन्थु दिनैसिम बेबायदि जिब जुनारनि थाखाय थैनाय रिपर्टखौ जों मोनथाखै खिन्थु माब्लाबा मा जायो जेब्लानोखि बे एनिमेल कर'ना भाइरासानो मानसिनियाव जेथिया मायबा मोनसे कारनाव मायबा मोनसे राहाजों सन्देर फैयोब्ला बे खिन्थु जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव गोबां गिलु बालु सोमजिहोयो थिग तेनका जोंनि रिसेन्टलि जालांनाय 2003 नंगौ बे कर'ना भाइरासखौ 1960 मायथाइयावनो दिहुननाय जादों बेबो जिब जुनारनियाव खिन्थु बे जिब जुनारखौ मानसिखौ जि इनफेक्शन खालामो बिनि रिसेन्ट जेन'का गोबां घटना जाला इन्सिडेन्ट जोंखौ जों इंराजियाव एपिडेमिक होनना बुङो बे एपिडेमिकआ नोंथांमोना नायनो हायो 2003 मायथाइयाव बेबो कर'ना भाइरासनि एटाकआ बे 2003 मायथाइयाव चाइनायावनो जादोंमोन गुवांडं होननाय जायगायाव बेखौ इनफेक्शना जादोंमोन बे जेराव माने 25,000 मानसिखौ बे भाइरासआ इनफेक्शन खालामदोंमोन आरो जायनि जाहोनाव 800निख्रुइबो बांसिन सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो बेखौ गिनानै बुहुमानो गासै गिलु बालु थासारि सोमजिहोदोंमोन गासै बुहुमाव थिग बेबायदिनो बे कर'ना भाइरासखौ जों बै समावनो नाम होनाय जादोंमोन सार्स-क'भ होननानै जेरै जों सार्स-क'भ माने जाबाय सिभियारलि एक्यूट रेस्पिरेटरि सिन्ड्रम कर'ना भाइरास होननानै बै समाव दिहुनजानाय 2003 थिग बेबायदिनो फैयै मोनफैबाय 2012 मायथाइयावबो बे कर'ना भाइरासखौबो दिहुनजेननाय जालायबाय बे कर'ना भाइरासनिया बै 2003 मायथाइयाव दिहुनजानायनिख्रुइ एसेबाबो आलादा जेनेटिक मेटारियेल एसेबाबो आलादा नाथाय बिसोरो गावजों गाव गोरोबलायो बेनि थाखायनो बिसोरखौ कर'ना भाइरास मोनसे न'खर बायदि जों बिगियाना फेमिलि क्लासिफिकेसन खालामदों बे कर'ना भाइरास खिन्थु सार्स-क'भआ बेलेग दा खोथाया जाबाय 2012 मायथाइयाव जि जाथाय जालांबाय बे जाबाय जोंनि सौदि आरबियान पेनिसुलायाव बे जाथाया जादोंमोन बैयावबो गोबां सुबुंनि जिउ खहा जादोंमोन 1,000 सुबुङा जिउ खहा जादोंमोन 20,000नि सायावबो बांसिन सुबुंखौ इनफेक्शन खालामदोंमोन थाङै बै इनफेक्शना जि एपिडेमिकआ थाङै गासै बुहुमाव साग्लोबसारदोंमोन आरो साग्लोबसारनायावनो जोङो बेखौ रिसार्च खालामै गम मोननायसै जे बे मोनसे कर'ना भाइरासनिनो न'खरनि जोलै होननानै आरो बे नामखौ होननायसै मिडिल इस्ट रेस्पिरेटरि सिन्ड्रम क'भ माने मार्स-क'भ भाइरास होननानै मिथिनाय जायोमोन आरो अब्ला जों मिथिबाय जे कर'ना भाइरासआ बे दानि भाइरास नङा बे आगोलनो दंखायोमोन आरो लोगोसे कर'ना भाइरासनि गासैबो गुबुन रोखोमखौ जे मोनसे फेमिलियावनो जों दोननो हायो दा अब्ला जोङो मोनथिना लानो नागिरगोन बिथां डक्टर मृणाल बर'निफ्राय जे बावैसो रिसेन्टलि 2019 मायथाइनि डिसेम्बर दाननिफ्राय दासिम जितु सोलिनाय चाइनायाव जाय एपिडेमिक हिसाबै गोबां सुबुंनि बे जिउ लाबाय तो बेनि बागै जों नोंथाङा मोनथिनो नागिरगोन आसलते बे कर'ना भाइरासआ मा रोखोमनि भाइरास आरो बे बेसेबां गिलु बालु आरो माब्रै बे जे आथिखालाव नै रिसेन्टलि बावैसो जानानै थांनाय जि 2019 मायथाइयाव चाइनायाव जि कर'ना भाइरासनि एपिडेमिक जानानै थांबाय बे भाइरासआबो बै कर'ना भाइरासनिनो जोलैनि नाथाय एसेबाबो जेनेटिक मेटारियेलआ आलादा जेरावनोखि जोंनि साइन्सआव जि CDC होनना बुङो सेन्टार फर डिजिज प्रिभेन्सन एन्ड कन्ट्रल होननाय जि आमेरिकानि मोनसे एजेन्सि बियो हेल्थनि बेनि बादिब्ला रिसार्च खालामनानै बावैसो गम मोनबाय जे बे कर'ना भाइरासनिनो जोलै जेरावनोखि 75निफ्राय 80% बिनि जेनेटिक मेटारियेलानो गोदोनि कर'ना भाइरासजों गोरोबलायो नाथाय थेवब्लाबो जोङो बै भाइरासखौ जिहेतु आगोलनि कर'ना भाइरासफोरनिख्रुइ एसेबाबो जेनेटिक मेटारियेला आलादा मोननायलाय बेखौ जोङो मोनसे साइन्सआ मोनसे आलादा नाम होदों बेखौनो गम होनाय जादों जे बे भाइरासनि मुङा नभेल कर'ना भाइरास कर'ना भाइरास nCoV 2019 होननानै बे मुंखौ होनाय जादों बे नभेल कर'ना भाइरासखौ दिनै 2019 मायथाइयाव माबोरै गम मोनगोन बेखौबो आं रायजोफोरनो सिगाङाव फोरमायहरगोन बे कर'ना भाइरासखौ गम मोननाय जादोंमोन
जि नोबेल कोरोना भाइरास एक्चुअली मारै फैखो बियो कोरोना भाइरासआथ' गोदोबो ओंखारदोंमोन नङा होमबा खिन्थु दा जि रिसेन्ट ओंखार बेखौ जों गम मोनदों जेब्ला चाइना हादोरनि उहान होननाय नोगोराव मोनसे जिब जुनारल' नङा माने जि फानग्रा हाथाय दंमोन हलसेल मार्केट जेरावनोखि गोबां रोखोमनि जिब जुनारखौ बेयाव फानलाय बायलाय जायो बे लैथोनि जिब जुनार ना ओमफ्राय मै बेदर जिबौ खांख्राइ गोबां रोखोमनि जिउखौ फाननाय जायो फाननाय बायलाय बे मार्केटआव हठातनो बिनिफ्राय मा जानाय जायो बे डिसेम्बर माहायाव बैयाव खामानि मावनाय सुबुङा गोबां सुबुं जेरावनोखि 40 होननानै रिपर्टखौ जों मोननाय जादों 40 सुबुं मानसिया हठात बेमार जानानै हस्पिटालाव भर्ति जानो लागा जादोंमोन बे भर्ति जानाय लोगो लोगोनो जोंनि जि चाइना हादोरनि गोबां डक्टरफोरा बे बेमारखौ डायग्नोसिस खालामनो हायाखै मा बेमार होननानै खारन ट्रिटमेन्ट होदोंब्लाबो ट्रिटमेन्ट हामा गोबां मानसियानो लाखैनो बेबायदिनो जिउ खोमालांनो हरदोंमोन सासेनि उनाव सासे फैबाय थाबाय हस्पिटालाव जेनिखि खासेल' नङा लासैनो गोबां सुबुङानो इनफेकसन जानाय सुबुङा लासैनो जिउ गोमानो हमबाय जिउ गोमाय दिनैसिम बिनि बांखोआ 800निख्रुइबो बांनो हमबाय थैनायनि बिबाङा लोगोसेनो जोखोम जानाय बा इनफेकसन जाना थानाय सुबुं अनजिमाया 35,000निख्रुइबो बांसिन जाबाय माने रिसार्च खालामनानै गम मोनबाय जे बै भाइरासआ बै हाथायाव फानजानाय जिब जुनारनिफ्रायनो फैदों होननानै जोंनि रिसार्च खालामग्राफोरा कनक्लुजन होबाय जे बे भाइरासआ बे जिब जुनारनिफ्रायनो फैदों होनबाय जिब जुनारनिफ्राय फैदों नंगौ खिन्थु बयबोथ' हाथाय खालामनो थाङाखै बेयाव 35,000 मानसियाथ' थाङाखै खिन्थु थाङै गम मोननायसै बे भाइरासआ मानसिबो गोसारलाय कन्टामिनेसन जानानै गोसारै दिनै जोंनि भारत हादरावबो मोनफैलायबाय जदनि केरेला हादोराव साथाम सुबुङा इनफेकसन जानानै पजिटिभ फैदों कोरोना भाइरास जि नोबेल कोरोना भाइरासनि एगेन्स्टआव पजिटिभ फैदों आरो लोगोसेनो थेवब्लाबो खिन्थु बिसोरनि जिउआ एसेबां खैफोदनिखौ गैला होननानै जों खौरांखौ मोननो मोनदों नाथाय जों दुखुनांथाव बाथ्रा चीन हादोरमायाव 35,000नि सुबुङा जिउ खहाया जायाखैब्लाबो 800निख्रुइबो बांसिन सुबुङा जिउ खहा जाबाय लोगोसेनो बे बेमारा गोबां एसिया हादोरनि खना खनला हादोरफोराव गोसारग्लानो हमबाय जेन'बा जापान करिया म्यानमार श्रीलंका ताइवान बेफोरबायदि हादोरावबो लोगोसेनो आरो रिसेन्टलि मैयासो गम मोनदों आमेरिकायावबो सासे पेसेन्टखौ पजिटिभ कोरोना भाइरासनि पजिटिभ केस मोनसे मोननाय जाबाय अब्ला जों मोनथिना मोनबाय जे कोरोना भाइरासनि जितु गाग्लोबनाया बेयो चाइनायावल' जानानै गैलिया बे भारत हादरावबो दासिम फैबाय आमेरिकायावबो थांबाय लोगोसे बेबायदिनो जोंनि एसियानि गुबुन हादरावबो बेयो गोसारजोब्बाय अब्ला जों मोनथिनानै मोनबाय बेयो मोनसे एपिडेमिक जाबाय होननानै जों मोनथिना मोनबाय जों दा मोनथिनो लुबैगोन बिथां डक्टरनिफ्राय जे जोंनि इन्डिया बिखेखै जोंनि आसामाव बे कोरोना भाइरासनि गाग्लोबनाया बेसेबां गिनो गोनां औ बे कोरोना भाइरासनि जि गाग्लोबनाय बियो थारैनो जोंनि थाखाय मात्र बुहुमनि थाखायल' नङा बियो भारत हादोरनि आसाम हादोरनि थाखायबो गोबां गिलु बालु मानो होनब्ला बे कोरोना भाइरासनि थाखाय जों बयबो मिथिगौ बे दासो गोदान भाइरास नोबेल भाइरास जायनि थाखाय दिनैसिमबो मेडिसिनबो दिहुननो हायाखै बिगियाना लोगोसे भेक्सिनबो दिहुननो हायाखै बेनिखायनो आं सानो जे बे कोरोना भाइरास जि नोबेल कोरोना भाइरासनि गाग्लोबनाया जोंनि थाखाय गोबां गिख्रंथाव गिनो लागा खोथा आरो जोंनि गेजेराव गोबां गाज्रि थासारि सोमजिहोनो हायो अब्ला जों नोंथांनिफ्राय मोनथिना मोनबाय जे कोरोना भाइरासनि जेबो ट्रिटमेन्ट गैया अब्ला जोङो जे कोरोना भाइरासआ एटाक खालामबाय होननानै जों बोरै गम मोनगोन बेनि लैखोनफोरा माबायदि जागोन आसलथे कोरोना भाइरासनि जि गिलु बालु इनफेक्सन बेखौ गम मोननाया एसेबां गोरलै खोथा नङा खारन बे कोरोना भाइरास आं गोदोबो बुंदों कोरोना भाइरासआ गोदो गोदायनिफ्रायनो दोङो जोंनि गेजेराव मायबा थासारि सोमजिहोदों आरो बे कोरोना भाइरासनि इनफेक्सना जायोब्ला जोंनि गेजेराव खायसे लैखोना नुजाथियो साधारन लोमजानाय साजानाय जाब्ला जेरैबायसा जों लोमजायो गुजुयो गगा मोनो थिग बेबायदिनो कोरोना भाइरासनि लैखोनाबो बेबायदिनो लोमजानाय गुजुनाय खर' सानाय आरो गोन्ना सानायनिफ्रायनो आरम्भ जायो नाथाय जेब्ला बे भाइरासआ
थाङै थाङै गोबाव जाहैगोन डक्टरनि ट्रिटमेन्ट मोनाबा जुदि जेबो राहा लायाब्ला मेडिसिन लायाब्ला प्रथमावनो आराम्भआवनो बे भाइरासआ थाङै थाङै जोंनि गासै मोदोमाव साग्लोबसारजागोन बै साग्लोबसारजाब्लानो अब्ला जों दहायनो बुंखादों जे सिभियारलि एक्यूट रेस्पिरेटरि सिन्ड्रम हिसाबै जों नुजागोन आरो बेनि लैखोनानो जाबाय बे मोनथामा लोमजानायबो थागोन गुजुनाय थागोन आरो गगा मोननाय थागोन लोगोसे आरो मस्ट इम्परटेन्ट गोबां गोनांथि लैखोनानो जाबाय जों उखा लानायाव हां लानायाव गोबां गोब्राब मोनो अब्लासो बेमारिया सानो नङाब्लाथ' बेमारिया सानबाय थायो आंहा ओरैनो लोमजानाय जादों गगा मोननाय जादों खिन्थु थाङै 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 जेब्ला बे भाइरासआ बाराद्राय मोदोमाव साग्लोबनो हमगोन गोसारनो हमगोन अब्लासो बै थाङै थाङै गोब्राब लैखोना नुजाहैयो आरो बेनि लैखोनानो गोब्राबा बै हां लानायाव गोब्राब लोगोसे थाङै थाङै हार्टआबो फैलार जागोन आरो लोगोसे किडनियाबो फैलार जागोन आरो निउम'निया जायखौ जों होनना बुङो निउम'निया बेखौ नभेल कर'ना भाइरास निउम'निया हिसाबै बियो जोंनि गेजेराव नुजागोन थाङै थाङै जेथिया किडनि फैलार जागोन हार्टआ फैलार जागोन थाङै थाङै जिउखौ बे बेमारिया खोमाना लानो गोनां जायो थ' बे बेलायावनो आङो नोंथांनिफ्राय माने क्लियार जोङो मोनथिना लानो लुबैगोन आसलते बे कर'ना भाइरासआ गिबियावनो माबे अंगखौ बियो एटाक खालामग्रोयो प्रथम अंगखौ जि गिबियावनो अंग हिसाबै बे एटाक खालामोन गासै बडियावनो प्रथमावनो बे जों माबोरै गोसारग्लाय बेबो गोबां मिथिनो गोनां खोथा रायजो राजाफोरनि थाखाय प्रथमावनो बियो धरिला सोरबा बेमारिया कर'ना भाइरास नभेल कर'ना भाइरास इनफेक्शन जाना दोङो बेमारा जाना दोङो बे मानसिया जुदि गुजुयोब्ला बिनि हासिवोब्ला बा बिनि मोदोमनि बै थैसाम जाथियानो जा एसे पेसाबानो जा गुजुनायनि घागादै जुमुदैफोरनिफ्राय जि ड्रपलेट्स गुजुबा जे बाराव गोसारो बे गोसारनायखौ जुदि नर्मेल मानसिया हां हिसाबै बेखौ लाङोब्ला प्रथमावनो बियो जोंनि देहायाव हाबहैगोन आरो प्रथमाव देहायाव हाबहैनाय हिसाबै बियो जोंनि लांसआव हाबहैगोन बै लांस हाबहैनाय लोगो लोगोनो बियो निउम'निया खालामगोन जोंखौ जों सानबाय थायो निउम'निया जाबाबोथ' लोमजायो साधारन लोमजानाय होनना सानगोन थायै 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 बियो निउम'निया जानानै गासै मोदोमाव साग्लोबनानै किडनि फेलार खालामगोन हार्टनिखौबो फेलार खालामगोन आल्टिमेटलि मोजाङै सिकित्सा खालामाबोला बियो जिउखौ जोंनि खहा खालामनो हायो दा बे बिथिङावनो आङो नोंथांनिफ्राय मोनथिनो नागिरो आसलते बेनि प्रिभेन्सना बोरै जागोन जों बेखौ बेनिफ्राय माने जानायनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो मा राहा लानाया मोजां जायो गिबियावनो आं बेखौनो फोरमायनो नाजागोन जे जों जे बुङो जे दहायनो बुंखाबाय आङो जे बे भाइरासनि थाखाय दिनैसो मेडिसिन ओंखाराखै भेक्सिनबो गैया गतिके बिनि प्रिभेन्सननि बाहेरै जों आलादा जेबो डाक्टरा खालामनो हाया लोगोसेनो प्रिभेन्सननि लोगोसे बिनि खायसे सापर्टिभ ट्रिटमेन्टल'सो होनो हागोन डिफिनिट बै भाइरासखौ बै बेमारिनिफ्राय कर'ना भाइरास बेमारिनिफ्राय सोखानो हानाय डाइरेक्ट ट्रिटमेन्ट गैया अर्थात डिफिनिट मुलि गैया बिनि थाखायनो जों मा खालामनांगौ बेखौ जों प्रिभेन्सन माने होबथानोल'सो नाजानाया जोंनि थाखाय फार्स्ट टारगेट जों डाक्टर हिसाबै आं फोरमायनो नाजायो प्रिभेन्सनानो जोंनि फार्स्ट टारगेट बे अब्ला जोङो माबोरै होबथानो हागोन जों मा खालामनांगोन आसलते जों बे होबथानायनि थाखाय जों प्रथम खालामनांगोन जेखौ जों आइसोलेसन होनना बुङो इंराजियाव आइसोलेसन आलादा खालामनाय धरिला सोरबा सुबुं मानसिया चाइनानिफ्राय फैदो दानि दिनाव अर्थात दिनैनि दिनाव चाइनानिफ्राय गोजान दावबायना फैदों बा केरेलानिफ्राय गुबुन गुबुन हादोरनिफ्राय दावबायना फैदों बे मानसिखौ जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डियायाबो गाइडलाइन हिसाबै हगारना होदो जे बै मानसिखौ एयारपर्टआवनो थार्मेल टेस्ट खालामनानै थार्मेल टेस्टिं बेनो जाबाय थार्मोमिटारजों बिनि बिदुंखौ सिं सिं लोमजाना दोङो नामा बेखौ जोङो गभर्नमेन्टनो नायग्रोनायनि उनाव सोरखौबा जुदि सासपेक्ट खालामोबा लोमजानाय गुजुनाय दङबा बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियाया जिखिनि रायजोआव जि रायजोआवनो थाया मानो बेखौ आइसोलेट खालामो हस्पिटालाव दैथायहरो बे राहाखौ खालामदों दा बे राहाखौ खालामबाल'सो जाया गोबां मानसियानोथ' बेबायदि सिं सिं जानाबो थानो हानाय न' बिनि थाखाय मा खालामनांगोन जोङो गावबा गावबो प्रिभेन्सननि लामाखौ लाखिनो रोंनांगोन बिनि थाखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डियायाबो जोंनि थाखाय गोबां गाइडलाइन होदो बिथोन होदो बे गाइडलाइना एक्चुअलि बुंनो थाङोबा जेबो गोब्राब गाइडलाइन नङा बे गाइडलाइनखौ बे बिथोनखौ जोङो साफ्रोमबो मानिनो हायो गोबां गोरलै आरो बेखौ सरासनस्रायै जोंनि
समाजाव फालिबोखायो होननानै जों मिथिगौ जेनेबा हासिवबाथाय जोङो जे रुमाल बा टिसु पेपारजों हासिवनो नांगौ गुजुब्लाबो बेबायदि टिसु पेपारजों मुखाखो बा गन्थंखो खोबथेनानै गुजुनो नांगौ लोगोसेनो बै गुजुनायनि जि टिसु पेपार बा रुमाल बेखौ जों लोगो लोगो गारनांगौ नङा होमबा आरो लोगोसेनो बै समाव जाय बेमारिखौ जों सासपेक्ट खालामो बेखौ आइसोलेट खालामनांगोन बिनि गोजानाव जेसेबां हायो जोङो जेब्लासिम बेमारिया मोजाङै हामा बे अब्लासिम बे बेमारिनिफ्राय जों जेसेबां हायो गोजानाव थानांगोन कमियो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया गाइडलाइन हिसाबै बे बेमारिया जोंनिफ्राय 6 फिट गोजानाव थानानै जों रायज्लायनो नांगोन आरो जोंनि गेजेराव गोबां मिथिगौ जे बे बेमारा दांनायदो टाच खालामोब्ला जायो बिदि नङा बे खदाय हांदोसो गोसारो हां बा गुजुनायनि थाखाय जि हासिवनायनि थाखाय बे ड्रपलेट्स बारजोंसो गोसारो आरो मस्ट इम्परटेन्ट जे जोंखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया बिथोन होनो गाइडलाइन बेनो जाबाय जोंनि हेन्ड वाशिं थरला जों सोरखौबा बेमारिखौ दांदो हासिवदों बेनिखायनो जों लोगो लोगो साबोनजों आखाइ सुनांगोन मिनिमाम 2 मिनिट आखाइ सुनांगोन बेखिनिखौ खालामोब्ला जोङो गोबां प्रिभेन्सन कमेयाव 80% जोङो होबथानो हायो होननानै जों फोथायो जोङो नुनो मोनदों जे गोबां ससियेल मिडियाफोराव बे ओंखारबाय जे खायसे निउस चेनेलफोरावबो ओंखारदों जे चाइनायाव जितु एपिडेमिक जादों कर'ना भाइरासनि जितु गाग्लोबनाय बेनिफ्राय खारग'नो थाखाय गोबां कमन मानसिफोरा खुगायाव मास्क लादों थ' बेनि बाहायथिया माब्रै आसलते जेनेबा बेखौ रियेलि जों मास्क बाहायमारनांगोन नामा बे मास्कआनोथ' जोंनि प्रिभेन्सन दहाय आं बुङाखै होनबा होबथानायनि उनाव जुदि मास्कखौ गानना लायोबा गोबां सेफ जायो बे मास्कनि मेकानिजमा ओरैबायसा बे अक्सिजेना हाबना थाङो नंगौ खिन्थु बै अक्सिजेननिख्रुइ जोंनि भाइरास पार्टिकेला एसेबाबो गेदेर बेयाव प्लास्टिक मेटारियेल थायो नांथायो गोबांखिनि सेफ जायो हयथ' बेखौ जोङो सानफ्रोमबो बेलेग मास्क हिसाबै जोङो बाहायबाय थानो हायो गारै गोदान बाहायनो हायो गतिके आं सानो बे मास्कआ गोबां जोंखौ नभेल कर'ना भाइरासनिफ्राय जोंखौ रैखाथि होनो हायो होननानै आं सानो आरो बेनि थाखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डियायाबो जोङो बेमारिखौल' नङा हस्पिटालाव खामानि मावनो जायखिजाया डाक्टर इन्जिनियार बा जेसेबां हेल्थ केयारनि स्टाफ दोङो खामानि मावग्रा बिबानगिरि टेकनिशियानानो जा नार्सआनो जा गासैबो मास्क गाननानै बे साननैसोआव डिउटि खालामनो थाखाय जोंखौ बिथोन होदों अब्ला दिनै जोङो मोनथिनानै मोनबाय जे कर'ना भाइरासनि जेबो ट्रिटमेन्ट गैया दासिम बेनि जेबो ट्रिटमेन्ट गैया होननानै बिथाङा जों फोरमायबाय दा जोबथारनायाव जों नोंथांनिफ्राय मोनथिनो नागिरगोन जे जोंनि बड'लेण्ड खौरांनि नायगिरि बिथांमोननिसिम नोंथाङा मा मेसेज होनो नागिरगोन दिनैनि बे टक श'नि गेजेरजों आं बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिनिसिम बेखौनो मेसेज हरनो नाजागोन जे गोदान भाइरास हिसाबै बिनि जि डिफिनिट ट्रिटमेन्ट गैया सापर्टिभ ट्रिटमेन्टल'सो दोङो सापर्ट होनानै बेमारिखौ सोखानो नाजागोन बिनि ट्रिटमेन्ट गैया थेवब्लाबो आङो बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिनिसिम आं बे मेसेजखौनो हरगोन जे जोंनि बिगियानाबो बा गासै बुहुमनि मेडिकेल फेटार्निटि बा मेडिकेल डिपार्टमेन्टआ जेरैबायसा मेडिकेल डिपार्टमेन्टनि गोबां एजेन्सि जेरै WHO वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसन बा CDC काउन्सिल फर डिजिज प्रिभेन्सन बेबायदि एजेन्सि जेनेबा भारत हादरनि ICMR इन्डियान काउन्सिल फर मेडिकेल रिसार्च बेबायदि जोंनि जि एजेन्सिफ्राबो जनानै थायाखै गोबां बै मेडिकेल फेटार्निटिया गोबां नाजागासिनो थाङो बिनि थाखाय बे डिफिनिट ट्रिटमेन्ट दिहुननो थाखाय आरो जों आसा खालामो बे रिसार्चआ ओरैनो जोंनि बिगियाना फेलें थांनाय नङा होननानै फैगोन सोलिफुबाय थानाय बोसोराव नङाब्लाबो इयुनाव बिनि थाखाय मुलि ओंखारगोन मेडिसिन ओंखारगोन होननानै जों आसा खालामो अब्ला दिनैनि जोङो टक श'नि गेजेरजों बिथां मृणाल बर' बिथांनिफ्राय जोङो गोबां खोथा मोनथिनानै मोनबाय जे कर'ना भाइरासनि जिथु गाग्लोबनाय बेनि सोमोन्दै जों मोनथिना मोनबाय कर'ना भाइरासनि जेबो मेडिकेसन ओंखाराखै कर'ना भाइरासखौ दासिमबो फाहामनो हानाय जायाखै नाथाय नोंथांमोननो मोनसे आसा होदों जे रिसार्चारफोरा बिथांमोना जे दिनैसिम बे रिसार्च खालामगासिनो दङ बेनि मुलि दिहुननो थाखाय बे कर'ना भाइरासजों गाग्लोबनाय जिथु बेरामखौ फाहामनायनि थाखाय गोबां नाजागासिनो दङ बेखौ जोङो मोनथिनानै मोनबाय दा जोबथारनायाव जोङो बिथां डक्टर मृणाल बर'खौ जोंनि बड'लेण्ड खौराङाव
फैनानै जोंनि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम जे कर'ना भाइरासनि सोमोन्दै जितु फोरमायनानै होबाय बेनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर जासिनो नांगोन गोजोन्थों आरो लोगोसेनो जोंनि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौबो जोङो साबायखर जासिनो नांगोन आरो जोबथारनो बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम जोंनिफ्राय खावलायनाय नोंथांमोना सामोलथा बिथां डक्टर मृणाल बर'आ जा राहाफोर होलांबाय बे राहाफोरखौ नोंथांमोना फालिनानै नोंथांमोना कर'ना भाइरासनि गाग्लोबनायनिफ्राय नोंथांमोना उदाङै थानो हागोनखौ आं मिजिंथिबाय थ' जोंनि दिनैनि टक श'खौ जोङो एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों